खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 12 आगष्ट 2020 बुधबार फैदो दिननि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव मैयाहाय फोरमायश्री मुसाहारिया ट्रेनजों सौजानानै थैनांगौ जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे फोरमायश्री मुसाहारिया साइकेल सालायबाय दंमोन। साइकेल सालायबाय थानाय समावनो ट्रेना फैनानै सौनानै गालाङो। बे फोरमायश्री मुसाहारिया 5 थाखोआव फरायबाय दंमोन। बाथौ आश्रम स्कुलाव फरायबाय दंमोन। दा बे गोथै सहखौ जायबा फोरमायश्री मुसाहारि बेनि गोथै सहखौ RPFनि टीमा लानानै थांनाय जाबाय। लोगोसे मिस्टार मार्टिन दैमारि जायबा BB किसान कलेजनि बड' डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथाङा फिल'सफियाव PhD डिग्री उथ्रिसारनो हाबाय होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दा सीरम इन्स्टिट्यूट अफ इन्डियाया कर'ना भाइरासनि मुलिखौ साबसिन हामसिन बहननो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे मुलिया बुहुमनि मादाव बयनिसायबो बेस्ट बा साबसिन कर'ना भाइरासनि मुलिबो जानो हागौ होननानै फोसावनाय जादों। लोगोसे एयार एशिया एयारप्लेनखौ पेसेन्जारफोरनि थाखाय एबा गाखोग्राफोरनि थाखाय सेफटि नङा एबा थैनोबो हागौ होननानै बिथां गौरब तेनेजाया एयार एशियानि सायाव सरकारखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों। दा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, नायबिजिरगासिनो दङ। गुबुन फारसेथिं बेंगालराव दहाय फुङाव जोबोर गिदिर जाथाय जादों। बे जाथायानो जाहैबाय माने माखासे रायजो राजाफोरा बा पाब्लिकफोरा सरकारनि बुस्थुफोरखौ अर सावनानै बुफायदों, बायदिसिना खालामदोंमोन। बे जाथाय जानायाव पुलिसफोरा गुलि गावनांगौ जायो बा फायारिं खालामनांगौ जायो। फायारिं खालामनायाव 3 पाब्लिकफोरा थैनांगौ जाबाय आरो लोगोसे गासै 60 जननिबो बांसिन पुलिसफोरा जखम जानानै दङ। आरो बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ गासै 110 जननिबो बांसिन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। दहाय फुङाव जादों बे बेंगालराव जोबोर गिथाव बाथाव जाथाय जादों। नोंथांमोना बेंगालराव थायोबा सोरबा नुदों जानो हागौ बे जाथायखौ। नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि बारुन अर्जुन होननाय मेडिकेल कलेजाव सासे नार्स फरायनाय स्टुडेन्टआ मेडिकेल कलेजनि बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैनो नागिरदोंमोन, नाथाय बे आइजोआ थैयासै। बे आइजोखौ बासायनो हाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे आइजोआ मेन्टेलि हेरेसमेन्ट खालामजानानै थैनो नागिरदोंमोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव दिनै दहाय साननि 2 बाजियाव गावलायनाय जादों। बे गावलायनाय जाथायाव 3निबो बारा टेररिस्टफोरा थैनांगौ जाबाय आरो इन्डियान आर्मिफोराबो माखासे जखम मोननानै दं होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे इन्डियायाव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 60,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गुगोल कम्पानिया एन्ड्रइड फननि थाखाय बांग्रिंखौ लानानै माने बांग्रिंनिफ्राय रैखा मोनहोनो थाखाय मोनसे प्रजेक्ट मावगासिनो दङ। माने बांग्रिं फैब्लाथाय मिथिगोन आरोना बे फननि गेजेरजों। बेखौ दा मावगासिनो दं होननानै गुगोल कम्पानिया गावसोरनो फोसावनानै होदों। लोगोसे मैयाहाय नर्थ लखिमपुराव रमेन बरुवा जायबा आसाम पुलिसाव साख्रि मावोमोन, बे आसाम पुलिसाव साख्रि मावग्राया गावनि असे बिसिजों बुथारजाबाय माने फार्स्टआवनो बुथारजायाखै, मेडिकेलाव थांनानै थैदों। दा बे थैनाय सुबुंनाव जायबा पुलिस बेखौ कर'ना टेस्ट खालामनायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो भिडिअ लाबोबाय थायो। आरो गोबां मानसिफोरा आंनाव सोंहरदों आदा नोंनि भिडिअआ मानो एफाग्राब भिउस जाया, साबस्क्राइबारा 1 लाख दङ, माथो नायग्राफोरानो 20,000बो जाया, बायदिसिना कमेन्ट नोंथांमोना हरगासिनो दङ। बे जाबाय इउटुबनि एलगरिदम, बेखौ आं जेबो बुंनो हाया। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, अब्लानो बयबो नुगोन। नोंथांमोना हायोब्लाथाय जुदि नोंथांमोना सासे नायदों, नोंथांमोना 2नो शेयार खालाम, अब्लानो आंनि भिडिअखौ बयबो नायगोन। बाय बाय।